नै सेलथेब जासिगोन इयो ह दाउ बयलार खै जागोन इयो मादि खारला होदो दसे दोनथ'ना दैया दुङाखै इनि खिबावबायसो लेथ्रानो 3 केजि ना 2.5 केजि फिसा सुन्दो माथो थाबायगार थाबाय थाबायलै ओइ कबिखौ हादो ओंखाम खालाय दासो गां फुनासो गेदेर नुदों गांदो दं wah थुब्लाया बिगुर थुब्लाया लोगोआवसो थाखायो थुब्लाया wah फैसा थुब्लाया थुब्लाखौ लोगोआव लाफाखायो बेसे दंबावलै फैसाया मा मिथाइखौनो जाया गारा बान्दा कबि आलु ना गाखिरे छोटा मछली बिलाहिदो नादो दाउदो आलुदो दालि ओंख्रि कबि आलु लाब्रा थांनाया माने बन्द खालामनानै र' थांदों बाजा खालिनो बान्दा कबि मैगं नै लाब्रा संगोन इखो बान्दा कबिखो आलुदो जा मैगं हाग्राया नै नै सेलथेब जासिगोन इयो ह दाउ बयलार खै केजि जागोन इयो मादि खारला होदो दसे दोनथ'ना दैया दुङाखै इनि खिबावबायसो लेथ्रानो 3 केजि ना 2.5 केजि फिसा सुन्दो माथो थाबायगार दसे थाबायलै दसे थाबाय आथिङा खोरोंथो दैयाथ' दुंखानायमोन एसे मैगं लेमग्राया बेलेग जालाय हाजोब नै मुलाया जि आराम गोरलै आराम साखनि जानांगोन इखो साखनि मुला साखनि मटर आलु कबि दाउआ सेलथेब जाबाय नै बिलाहिदो नादो गाइखेर मोनजायाखै खोमा गथ'आ फुंनिफ्राय इयाव सोमा बेलेग लायनो आङो दाउ सोमनो बे मोनसे खान्थाया जाबाय इमान माखासे नांगौ खान्थायाखौ हैफिननांगौ इयाव अदाबाव दुगैनांगौ ना दायो खान्दायाव ओइ कबिखौ हादो ओंखाम खालाय इयावलाय बोरै ओंखाम खालाय थाफैदो ओंखाम फ्रोम गोजाथ' आरो फुरा रेडि खालामखाजोबना दोनसै आरो ना दायो ओमफ्राय थारखांबानो थाम थुम संनाय नै मैगं हाखांखाबाय आलु नै मस्ला मस्लि देखाजोबनोसै मुलाखौ साखनि बानायगोन रेडि बायदि दाउ फुगासिनो नै दाउ फुयो मा दाउ फुदो माथो होनो दाउ गां फुदो होननाया दाउ गां फुदो
나오가 부두 아요미만 엔자싱 앙 미치아나 보러 가사그 แค่ลงไปน้ำกูลงแบงน่ะ 哎呦我的妈！ 피자네 농아 이크 피자네 농아 피자네 농아 라슨 문나 슬라보도 몰라 네요 파라우 동아르나 파라우 조라스 비르흐든 조라스 조라시 누아 조라네 파라우 비르흐든 그냥 파라우 비르히 날래 ini batu dungan nalai batu dungan paru biru ya na Ikun dole pisore zora nai oh sana zora taban na guma Bogo. Hello guys, welcome back to my YouTube channel. Gasi kebang di channel of Pin Kepsi Bawar Bong Mensi Kedangan video jeng borai bai. Logofer dini jeng ha batu dungan ada na bera gedan hagan batu ni. Empai di sini be janai loंनाय be lahar phahar खालामदो आरो ना ओमफ्राय नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांसै लोगोफोर स' नोंथांमोनाबो जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बाथाय नायलांबाय थादो आरो ना माबायदि दुंगोन बाथौआ ओमफ्राय जोंना खेराइ होयो नालाय गोदोनिफ्रायनो खेराइ होबोनाय ओमफ्राय दाबो होयो आरो ना ओमफ्राय खेराइ फुजाबो दङ रायजोआवहाय 17 तारिख खालि आरो ना बेखौबो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो ना नोंथांमोना नुनो मोनगोन ओमफ्राय जोंना एसे बाथौ दुमनाया एसे आलादाबो जानो हानाय आरो ना नेमखान्थिया बेलेग बेलेग थायो नालाय जोंना खेराइ होयो नालाय ओमफ्राय बाथौ बेराया एसे बेलेग जानो हानाय नोंथांमोना नायलांबाय थादो आरो ना माबायदि ओमफ्राय बिबार बाथौआनो जोंनाबो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बाथाय नायलांबाय थादो फारि फारि आंनि भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन आरो ना ओमफ्राय नै दायो जगर खामहोलांनोसै आरो ना दे बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम गावबा गाव बेलेग बेलेग थायोना बेराया जों जेरै बिबार बाथौ आरज बाथौनिया बेलेग जायो आरो ना ओमफ्राय जोंना आरज गाबा बोलिबो होआ आरजबो गाबा ओमफ्राय बिबार बाथौआनो आरो ना ओमफ्राय मा होनो फारेव उरायो आरो ना ओमफ्राय फारेवबो उरायगोन जोंहाबो ओमफ्राय खेराइ फुजा होयो जोंना गोदोनिफ्रायनो दाबो होयो गारनो हायाखै नेमखान्थिखौ गारनोबो हानाय नङा स' नोंथांमोना नायलांबाय थादो नुलांबाय थागोन आरो खेराइ फुजायाबो 17 तारिख खालि दङ आरो ना जोंना रायजोआव मागोनि 17 खालि दङ 17 जैग' सावो नालाय जोंना सिगां सावग्रिब ना मायमोनलै माखौ सिगां सावग्रिब मादे सानसे सिगां जैग' सावो ओमफ्राय अखानायै खेराइ फुजा होयो खेराइ होयो गागा नांगौ गाग फिसाना गेदेर गेदेर आरोलै दाउ गोदाग्रा लाखायाखै सानाव दं इयो मास्टार लानाव बाथौ दुंबाय नै लोगोफोर बाथौ दुंबाय आरो ना बेरा गोदान होबाय ओमफ्राय बेथिं आरोहाय ओंखाम ओंख्रिनिबो जगार खालामदो आरो ना मेजेम ओंखारदों नै मेजेम गबाय गरिसे गिदिर नुबायथ' बिगुर फुनायखाय सिगाबजों खावनांगौ सिगाबाव दोननानै सिगु दे गावसो फिसा नुनानै दासो गां फुनासो गिदिर नुदों गांदो दाउबो गिदिरखौ नुवाखैमोन एफा थै ओंखारदों नै बयलारानो आंथ' माबा रखम अमानि रखम लकेल रखम थै ओंखारसिगोन लकेल नांदेरखादों नै देखांजोब्बाय बानलु सामब्राम हाइजें जिरा रेडि साहा खांबाय आरो ओमफ्राय नै बेदरा दाउ बेदर मासे दानखांनानै आरो लायबावदो आरो ना थोनाय नङा ना एसे बायदो ओरैनो एक्सट्रा बायदेरदो गथा मासे ना फिसायो ना मुला बाथोन बानायगोन र' नैबे ना बिलाइदो टप बानायगोन आरो ना इखो ना लकेल फिसारि बा माबाया बामोना बानायना थाबनो दे सानावनो संनायखौ मा संनो आं बुगादो नालाय बुगाव नै
दुंखांबाय आरोना बाथौआ दुंखांबाय ओमफ्राय संग्राया संगासिनो नै थारखांबाय नालाय संबाय मोनबानो जाखागोन आंथ' बेदरा मोनबानो मा दाउ रावखौ मिथिया मानो सोलिगांथ' आलु ओमफ्राय संजा नोंसोर मा जायो नोंसोरनो सं नोंसोरनो जा आंथ' गैला फुजायाव थाहैनोसै आरोना फुजा जाबाय इयाव मा संदो खेबसे खिथिदो बोखांनानै नै बाहेराव मोनसे न' सिङाव मोनसे संग्राफोरा संबाय थादो आं हले गैला होननायानो जाबाय लाब्रा इयो निरामिस कबि दुगैखांबाय दायो आङो फुजायाव थांसै आरोना फुजायाव थाहैनोसै ओमफ्राय संग्राफोरा संबाय थाथोंसै दायो जोङो संनो मोनथ'ला होनबाय हा हायाखै बिलाइनिया नोंसोरनि संनायखौनो जानोसै फुजा थांसै नै फुजा फायरायाव हेंगारनोसै आरोना फुजा नै बाथौ दुंखांबाय बेरा दुंखांबाय आरोना दायो नै बिसरिखौबो गोदान दुंदो बेराखौ गोदान होदो आरोना बिसरिखौबो नैबे बिसरि आं बस्था लायनि बाहेराव इयाव सिङावनो खिन्थु खेबजागोन नै फायरायाव हेंगारहांदो बयखौ बनाय बस्थाखौ हमनि दे ब जाबाय Imannya geder nama. Kecil gede. Mbak. Waduh deh. 안 파려온난 거야. 에이 시간. 이거 카파 돌려. 조라니나? 조라니 인가는? 조라세 쇼니 조라세 만세니 나비. 조라세 만세니. 조라세 모다이니. Murai insun bay murai ni. Besar kedalam kudung kesani. Kudung kesani. Lima formal ini kesar saliau. Kiriau. Ogaran deng. Besar kedalnya bawan deng. Kam geli jah. geli bawa akan bawa menakin nalai. Ada ya. Di. Satu deh. Semua sang itu iyo. Tuh deh. Satu orang gelai. Kebab ayah sarde. Paling orang lima bang. Kau sampai mana? Iklan. Nah, ikut itu. Sos. Ya. Tunggu. Tunggu sama. Tunggu sama. Asyiknya. Oh. Buruk peliharaan. Rồi, con đàn cái này cái này Nomo. Nangan. Nomo. Dạ, có xong. Phơi thì phơi bác phơi. Oh, aku mapur malik fikir. Tik berkobar kopi kokap konai. Urung ya pokoknya ketimi. Kata apa? Taruh. Ya, kuit nak kuit deh. Kata enggak. Ada suara sedang bau. Jo. Ini gogo bau. Gogo, ada bau gogo na? Ada bau gogo. Ini na yang di suara se. Deshabdu paruh. Jauh mati. Dasar. Nah, ini paruh khusus silang rumah.
Kalau aku sih bagiannya. Bisa sebaiknya main mau. Lato nama. Ikan nang channel lato. Kurang bisa. Nih batu nih beri lungkang beri na. Ang video kun lana manasi mazanai. Lazim manasi arna. Nih senna beri ma bayi dulu nih nai nai labe legapur. Kasihnya bersem jaya bezana nai. Senna beri dia arna. Kerai ini nai senna. Nih sejauh dok mawa. Trisul bekai arna. Nse mana? ID ma. Adipa. Sejauh mana sabu. Beri ya. Terus kita setengah YouTube setengah. Nah, mawanya ada na? Iya manusia na, manusia mana? Nih, mana? Arus batunya, mencari zora-zora tu mana? Jidan zora, ikhya na deba, wesi alada ada na. Ini daun tu bika hebnya ya, beleg zaya, ni pura beleg zaya ada ini kaya, mawanya zora-zora kaya. Babu dol tak. Di Shanti. Tidak kabar. Langkah ini. Aku bilang kabar. Kabar. Tuh apa bu? Nasi enggak berbeli na. Ayo. Iya baik. Bodoh nak. Tapi nak siapa dah ikut lah. 찾아있는 siang adem. Dia lebih tumba. Kita एक दुई नौता नौटाली Maka cina newan. newan newan na newan No patali. Patali keno patliau. Usung ni pre ada patun ni pre. Bari ni apa ya jengnya yo. Usung ukang bani yo ukang tab. barinya bari tabu baik Bari ni apa ada tahu baik. ini Yo usung ni ada patun ni newan. Main ukeli. रंगोली नहीं रंगोली बनाई दे रंगोली बाथौ गोदान दुमनायनि बाथौ बेरा गोदान होनायनि बिबारानो गैया मोजां कालार बेलेग कालार इखौ बे बोफ्लेजोबना होजासिगोन ना आबौ इखौ होनदों बोफ्लेजोबनानै होसिगोन Rongkuli pun ada sana pun ada dia. माखौ जागाया थोआ
हामदो मोनजोब्बाय साहा भिडिअखौनो लानो मोनासै ओंखाम ओंख्रि संनायखौ इथिं फोजोबखाबायना मोनजोब्बायानो आरोना नै दाउ भाजाया मोनजोब्बाय ओंखामाबो मोनबाय इखौ मा ना इखौ बाथोन देनो होदोंमोन स' मुलाबो हानो दङ बाथोनबो देनो दङ ना बाथोनालाय Apa tuh dia sampai? itu देखांबाय Oh. Dia udah mau nggak bicara ini naik dari sini masih. itu एफ्लेना होदोंमोन आरो मावनो गोब्ले थासिगोन आरो जिखिजाया देबाय दालि साखनि हायाखै हानांगौ दुन्दियादो पियासदो आङो इफोरखौनो जानांगौ आलुआ आग्लायबाय हामदुरावनो आलुआ इखौनो होनो हागोन लगाय लाजोबनानै सोरबा जानाय नङालै इमा इयो बिलाहिदो ना आं भिडिअखौ लानो मोनासै ना दासो मालाय संखांनायखौनो लानो फैबाय आरो मालायनि सायाव होननायनोथ' जाबाय आरो मासलि आरो टमेट' नै मुला साखनि बानाय आंदो खैजामाथियाव संदो आलु गोरानदो दुन्दिया मुला साखनि दङ मुला नै लोगोफोर बाथौबो दुंखांबाय खामानि जोबजोब्बाय आरोना ओमफ्राय ओंखाम होबाय आरोना बाथौ दुंग्राफोरनो आरो दौरिनो ओमफ्राय जोंना बाथौ दुंखांबाथाय ना बेदरबाबो जानाय जायो आरोना ओमफ्राय दायोनो एसे जानाय लोंनाय लाहार फाहार खालामबाय ओंखाम होबाय स' लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरो जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर ओमफ्राय नेक्स्ट भिडिअआव गोदान लोगो मोनफिनसिगोन आरोना बेदरनानै ओंखाम जाखादो मा बेदर मोनाखाबाय आरोना लोगोफोर थुब एकदम जोबनाया लासै मोनाखाबाय मानो होनब्ला थान्दा दिन नालाय गोजां बोथोराव थाबनो आरो खुवाबो खोबदोंमोन नालाय थान्दादो थाबनो जोबासै आरोना खामानिया एसे लेट जाना मावबाय नालाय ओंखायनो मोनाखाबाय आरो जानाय लोंनायजों हर जाखाबाय आरोना बिसोरनो जोंना गासैनोबो ओंखामखौ होखांजोब्बाय आरोना आलासिफोरनो ओमफ्राय जोङो दायोहाय रान्दिनि माखा जमा जानोसै आरोना मा मोनजादों मोनजाया जा लारु बिमाया ओंखाम जानो नागिरदों लारु बिमा इयो कौशिक बिमा नैबे टेपा बिमा नैबे मावखुं बिमा दिनैनि भिडिअ बेखिनियावनो लोगोफोर बाय बाय